लाजिनो मोनदों बे बिथाङा सासे जोंनि बर' हारिनि लिडार नंगौना नङा 2025 मायथाइनि इलेक्शनाव बिथाङा एमसिएलए हिसाबै टाइटेल थाबावनाय नंला प्रकाश सारनि बागै एसे बुंदो मादो प्रकाशनि बुंला नामा गोबाङा गोबां हरदों आं ससे भिडिअखौनो होस्रानोसै आरो बुंनांगौआ आहा मा बेखौ आं ससेब्लाबो बुंहैनोसै दा बेबायदिनो जे आसलथे मा जामारदों हरखाबनो मा जादों बे सिगां समावबो जादोंमोन नोंथांमोना गोसोआव गैयादां दाबो बेबायदिनो जागोन स' नायदो बेखौ एकथा दुइथा तिनथा बै जराव नाय बै जरनिफ्राय स्टार्ट जागोन आसलि खेलाया बै जरावसो सिनायलांगोन सोर माने एक्चुअलि मा होनदों सरकारखौ दानो थांगासिनो दङ आरो देरहानो थांगासिनो दङ दै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा जेबो नङा इट्स जास्ट बियो नोंथांमोना नायैयानो साबसिन दा स्क्रिनखौ नायथ'वालासिनो बहाबा बेरायनानै फै दाहाय 5 घन्टा 6 घन्टा 7 घन्टा 8 घन्टानि नायनांगौनि सम दं ना दा नोङो दानिफ्राय नायोब्ला मेगना रुमायगोन बेनिखायनो बहाबा साहा लोंहैथां बहाबा ओंखाम जाहैथां बहाबा एसे बेरायना फैथ' दा जेबो स्क्रिन नायथ'नाङा रायजो राजा नोंथांमोन दानि स्क्रिनाव नायनाया खुनु नोंखौ जास्ट नोंनि बडिखौ नोंनि मेगनखौ रुमायहोनायसो नोंनि माबाखौ वेस्ट टाइमखौ वेस्ट खालामनायसो जागोन दायो हाग्रामा महिलारि सार बिथाङा नेक्स्ट 2025 मायथाइनि इलेक्शनाव बिथाङा एमसिएलए हिसाबै टाइटेल थाबावनाय नंला बेखौ जों नुहुरनो थाङो आरो नैबे मोनसे बाथ्राखौ बिथाङा निउसाव नायनानै लाजिगोना लाजियाखै आं बेखौ मिथिला नाथाय आं बेखौ बुंनो सानदों मानगोनां दानि 2020 मायथाइनिफ्रायनो बिथाङा बिजेपि नेशनेल जेनेरेल सेक्रेटारि जाना दं बेनो जाबाय एमपि दिलीप सयकिया सार बिथाङा रोखायै बुंबाय जे हाग्रामा महिलारि बिथांनि जि नाजानाय इउपिपिएल आरो बिजेपि एलायन्स सरकारखौ बे फेलें जेब्लासिम इउपिपिएल एन्ड बिजेपि एलायन्स थागोन बिटिआर आवहाय अब्लासिम प्रमद बर' सारानो सिफ जानानै थाबाय थागोन इभेन बिथाङा जुदि नाजानानै जुदि आरएसएसनि आथिं हमै हमै जुदि बिथाङा जुदि नाजानानै जुदि इउपिपिएल बिपिएफ बिजेपि जुदि जाब्लाबो बिथाङा बेखौ बुजिना लाखानांगोन जेब्लासिम मानगोनां प्रमद बर' सारा सिफ जाना थागोन नोंथांमोना नुबाय दा बावहायलाय आंहालाय माथो बुंनांगौ थाबावनांगौ जेसेबांनाखि केन्डिडेट्सफोर पार्टिसिपेट खालामदोंमोन नैबे बिसायख'थियावहाय बाहागो लादोंमोन गोबाङा देरहाबाय गासैबो सारमोननिसिम कंग्रेचुलेसन जायफ्रा जेननांबाय जेननाय देरहानाया थाखायो दुखु दाजा सारमोना दा खोथाया जाहैबाय बाव लिडारफोरनिल' खोथा नङा लिडारफोराथ' देरहाबायानो नाथाय बेयावहाय जों पाब्लिकनि गेदेर बिहोमा दङ आरो बे बिहोमायाव लिडारफोरा नायफिननांगौआ खामानि जादों जायाखै सोरनोबा दायित्व होनायनि सोलाय गाव गावबो सारभे खालामनाया गोबां गोनांथार होननानै आं सानो दानिया फैदो प्रकाश नार्जारि बर'नि सासे गेदेर इउटुबार सारनि आं सारसो होनो दाना सारनि खोथा गोबाङा बुङा होनदों जेबो बुंनाय नङा जोङो सोरबाया मोजां गाज्रि उल्थां फाल्थां बुंब्लाबो जों बुंफिननाया गाहाम जागोन आं बेखौ साना जे बुंदों जे बुंलांदों नंगौ नङा रायजोआ बेखौ प्रुफ होदों बे देरहानाया सोरबा सासे आंनि थाखाय सोरबा इउटुबार सोरबा सानै साथामनि थाखाय नङा गासै एन्टायार रायजो राजानिसो पावार बे आरो आंनि मोन्दांथिया थ' सोरबा लिडारफ्रा उन्दुनोनो हायाखैनो माने उन्दुनोनो ओंखारा जादों दा समाव ओंखायनो आं लास्ट भिडिअ'सफ्राव नैबे हर गेजेर समावहाय जायखि जेखि टाइमाव नाया नोंथाङा जानांगौ सानाव नायदों बाव उनाव नुबाय नै बे लाभ इउ अल आंहा जेबो बुंनांगौ गैया गोबाङा माने बायदिसिना बुंनानै प्रकाशखौ रागा फोजोंजानो लुबैदोंमोन दा नाथाय आं बुंनाय नङा आरो स्लें वार्ड गाज्रि राव बुंनायबो नङा जेबो बुंनाय नङा गोसो गैया लाभ इउ अल